हेलो एवरीवन आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ ओमफ्राय जों नै हाबायाव फैदो आरो मैगं हानो थाखाय बे भिडिअआ जाहैबाय बैसागो लास्टनि आरो आं भिडिअखौ एडिट खालामनो हायाखैमोन दासो एडिट खालामना होनाय जादों आरो ओमफ्राय रायजोफोर हाबा दङमोन आरो बिबोनां जायो गामियावहा बेयावनो जों गासैबो मैगं हानो फैदोंमोन आरो ओमफ्राय मादैया नै मेथाइ दामना होदो जारा फाग्लानि पुरा मोसागासिनो दङ आरो मैगं हायै हायै मोसागासिनो दङ मोसा मोसा मैगं हागासिनो दं आरो ओमफ्राय सामब्राम बानलु आलु बायदिसिनाफोरखौ हरावनो साफा खालामखाना दिनो फुङाव थाब जानायनि आरो फुङावहा बयबो खामानि थायो नालाय फायबो हाया ओमफ्राय आर'जबो थायो फुङाव फायस्लाबहाया बेनिखायनो जोंनिया हरावनो जेसेबांखिनि हायो मावना दिनो आरो ओमफ्राय नै खाथि खाथिनिया फैदो आरो गोजाननिया फैयाखै बयबो लोगो जानानै साफा खालामनानै थांनोसै ओमफ्राय सिख्लाफोराबो दायो मेहेन्दी आखिगोन आरो ओमफ्राय नै जों सिख्लाफोराबो दायो मेहेन्दी आखिगासिनो दङ खैना गोदानखौ नै गामिनि सिख्लाफ्रा आरो फैदो गासैबो पुरा मेहेन्दी आखिनायाव बेस्थ' हिन्जाव गोदानखौ आखिदो हिन्जाव गोदाननि लोगोखौ आखिगासिनो दङ नैबे जाहैबाय हिन्जाव गोदाननि बिसिगि आरो बेनो जाबाय नै आखिनाय ओमफ्राय फारनैथिंबो जाबाय आखिनाय बेनो ओमफ्राय थिं नै हिन्जाव गोदाननिया जाथ'वाखै आरो आखिगासिनो दङ बिनिखौबो नै कमप्लिट जाबाय हिन्जाव गोदाननियाबो आखिनाय ओमफ्राय दायो सिस्लाथिंबो मन्दप बनायगासिनो दं आरो बनायखांबाय ओमफ्राय गाबोनो नैबेयावनो हाबा दाननाय जागोन आरो गाबोन सानाव आर'ज जागोन नालाय दिनैनो फुरा साजायखाना दोनबाय गाबोन आर'जल' खालामनांगौ हाबा दाननांगौ आरो थाब जानायनि हरावनो मावखाजोबना दोनो आरो फुङाव बोनाया थाब जायो ओमफ्राय बिथिं मोसागासिनो दङ साइडआवहा पुरा मोसागासिनो दङ आरो मेथाइ दामना होदों नालाय बिथिं पुरा फुल इन्जय मोसागासिनो दङ ओमफ्राय रायजोफोर भिडिअखौ नायनानै मोजां नुदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो बावगारनाङा